थाखो 9, 10 थामहिनबा HSLC परिखा होग्राफोरनि थाखाय मोननैसो इम्परटेन्ट बाथ्रा बा कुइसन। बेनो जाहैबाय फंसे सोदोबजों फिननाय। फंसे सोदोबजों फिननाय, बेवहाय माखासे कुइसनफोर दं, बेनि फिननायफोरखौ लानानै फैदों। जेरै हाब्रु जायै हा, हाब्रु जायै हा होनोबा बिनि फिननाया मा जागोन? हास्राव, हास्राव। ओंखारजेननाय माइ बिदां, ओंखारजेननाय माइ बिदां बेखौ बैराथि होननानै बुङो, बैराथि। थायनो रोङै गय बिफां, थायनो रोङै गय बिफां बेखौ खांखिनि, खांखिनि होननानै बुङो। हाबा जायालासिनो बैसो बारलांनाय हिनजाव, हाबा जायालासिनो बैसो बारलांनाय हिनजाव एबा सिख्ला बेखौ आदुंगारि। हाबा जायालासिनो थानाय बा बैसो बारलांनाय हौवा, हाबा जायालासिनो बैसो बारलांनाय हौवा बेखौ होनो अखन्दा, अखन्दा। दंफां फालांगि खालामग्रा, दंफां फालांगि खालामग्रा बादारि। दाबसे जायगायाव थाथेरि मानसि बेखौ सुनसिनि, दाबसे जायगायाव थाथेरि मानसिखौ सुनसिनि होननानै बुङो। खान्थाल बिबार बारनाय बेखौ मुसिनाय होननानै बुङो। फाखन जानानै बारनाय बार, फाखन जानानै बारनाय बार, फाखन जानानै बारनाय बारखौ इंराजियाव साइक्लन होननानै बुङो, नाथाय बर' रावजों फंसे सोदोबाव बेखौ बार मोदाय होननानै बुङो। फाखन जानानै बारनाय बार, बार मोदाय। हाबायाव बिबान बानग्रा हौवा, हाबायाव बिबान बानग्रा हौवा बेखौ बारलाम्फा होननानै बुङो। आरो खायसे सोदोबफोर दं बेखौ ओनसोलारि रावै गुबुन गुबुन होननानै बुङो। बेयो जिहेथु गामियारि राव आरो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन मुङै मख'नायलाय बबेबा मोननै मोननै थायो। जेरै दाउ दोनग्रा न'खौ, दाउ दोनग्रा न'खौ जोंनि क'क्राझार, चिरां आरो माखासे जायगाफोराव गग्रा होननानै बुङो। नाथाय सानजाथिं बबेबा बबेबा जायगायाव दाउ दोनग्रा न'खौ दाउखि न' होननानैबो बुङो। दा मोननैबो फिननाया जायो, बेनि थाखायनो मोननैबो लिरनो हागोन फरायसाफ्रा। आरो जोंनाव अमा दोनग्रा न', अमा दोनग्रा न' बेखौ गग्रा होननानै बुङो। माखासे कुइसनफोरखौ उननि समाव लानानै फैगोन, दा बेखिनियानोसै।